Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासिबो आंनि इउटिउब चेनेलाव सुबिबा सुमातारिसिम बरायबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जोङो 2022 सननि मायथाइनि एप्रिल माहायाव जु सिरियाखाना नायनो थांदोंमोन गुवाहाटीयाव बे सिरियाखानायाव जोङो मा नुखौ बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं भिडिअखौ बानायबाय एसे गोबावानो जाबाय सम मोनाखैमोन आङो ओंखायनो दायो होमब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ लेट्स गो नोंथांमोना नायलांबाय था नैया सिरियाखानायाव हरखाब फैदों नायनो होननानैहा नोंथांमोननो देखायनोसै आरो बेयाव मा दोङो Mukra gesem begitu dia ini, ida mungkin mana? Cuma nale. Ya say. Bare arpa jadi ni. Lagu per, tuh ini ya bener, bekhwnw naman. Udah begitu. Siap. Masa terus ini si gejok kale. Madau lagi, kali kisan dori, orang madau nubai itu sonali dori, golden kisan. Hai, someda, hai, lokal langsung ya, untuk ya, kagrani dah. Itu ayo madau लोगोफोर नायलायनो सौगुनान जों सौगुनाना आयो गथ'आ रायलायबाय थादोलै बाजिगर दोङो कपकाटियानो sensiu bahala dulu dia main ada mata tiba mah saking gak pulang nih ini seral bintik hai Jangan tinggal ni. Kalau naik dari besar rumah mana? Ada masih, oning sedang. Lek pantar, oh my god, tiger mana gini ha? Dia meow. Hello meow. Agran mauzi, lega buat naik deh. Agran mauzi ni na beta. Lagun size ni kan dong.
Only 2 minutes, ma bos tu ma. Mari rumah setelah sudah bos ni apa masih hidup. My God, berani sih tadi tu buat macam sedang ni. Ini ni kok. Pato full protection. Oh, fitai samtai bedeng dukung. Daupun ni takai full protection. Daw ko naman. Ini daw ko. Atas-atasin mo lang. Ay ko hele lagu ko mating dang ini. Kuzuga hai. Ikini prai ting ini. Sehar kan mudang. Tahu pura gak sudah hai. Bikin naik dan begitu ya, daun ha, daun tu, musanai lagi berbiak kita yang bengkel, alright, maden tu babu, mupur kedai dah. Ini masih mupur. Oh, ini mupur sih ya. Uma size tu kumbai punya. Sini terus enggak dia. Kasalan mana? Gimana? Tuh, wala gahai dah homini. Ini. Mana ini lagu? Hah? Ini lagu apa? Kum lagi nama lagi. Manu ya, pohon bus tu dua kali, kalau baju bus yang badan lagi ya.
लोगोफोर दा जोङो नायनाय फैनोसो सम जाबाय बेनिफ्राय लोगोफोर बांसिनखौनो जों नुबाय आरो बांसिन भिडिअखौनो लानो हासै ओमफ्राय लोगोफोर मोनसे एकदम गोनांथार जायखौ आसामनि हारिमुआरि मा होनो जुनार होनो गान्दा बेखौसो जोङो नुबोदिया सिगां उन्दै समाव थांनो आं नुदोंमोन खिन्थु दा समाव थांनो आङो मासेबो नुबोदिया एसे बोरैबा नांनायसै आरो आङो लोगोफोर आरो नोंथांमोननि सेराव मोननैसो पिकचार आङो दिन्थिनो लाबाय बे पिकचारफोरखौ आं बे जुआव दैखांनायमोन लोगोसे नोंथांमोना खायफा जुनारफोरखौ नुवाखैबो जानो हागौ एबा दाउफोरखौ बे दाउफोरखौ बे पिकचाराव माने दङ स' नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो अननानै आंनि बे भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला आरो लोगोसे आं बे भिडिअखौ बेखिनियावनो थुंगिबाय।